ग्लास खोरखिया बिथिंहाय अर गोदोर जोंनायखौ बेखौ नुहुरबाय हौवाया। ओमफ्राय बैथिं अरसा गोदोर थांनायफोरखौ बे बाटाम सिंफोरखौ ओरैनो नुहुरबाय। ओमफ्राय जोंहा हौवाया सिरि मोनखांनानै बुंबाय, टाइमा मोनानि पुरा 12ता जादोंमोन। ओमफ्राय होनबाय हौवाया, जाहा न'आ खामजोब्बाय सिखारदो होनबाय। हेल' लोगोफोर, फैलायबाय आरोना मोनसे गोदान भिडिअ। एसे सांग्रां जा आरोना मानसिफोरा। गोबां न' सावनाय जाथाया सोलिगासिनो दङ जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय आरोना। दाखालि गिर्जा न' सावबाय, बिनि उनाव मोनसे न'खरावबो सावहैदोंमोन। सावनाया एसे खामबायमोन आरोना। बे खामहांनाय समावनो नुबाय जाहैबाय। बिनि उनावहा न'खरनि मानसिफ्रा खोमोरनो हाबाय आरोना जेने थेने। सावग्राया खारबाय होननानै बुंदों आरोना। पेट्रल लुनानै सावदोंमोन आरोना न'फोरखौहाय। बेबायदिनो बे गिर्जा न'खौ सावनायाबो पेट्रल लुनानैनो सावदोंमोन जानो हागौ आरोना। नङाबाथ' बेबायदि खामजोबनाय नङाना न'फोरा। एसे सांग्रां जा आरोना नोंथांमोन। आं भिडिअखौ दिन्थिनानै होनि। सासे मोनसे बर' न'खरावहाय थांनानै सावहैदोंमोन आरोना। हरनि 12ता जाबायमोन होनना बुंदों। बेबायदि हरनि समाव बेबायदि गाज्रि मानसिफ्रा, दुथां मानसिफ्रा सावो आरोना। बेजों लोगोसे जाया गिर्जा न' सावदोंमोन बिसोरखौथ' हमना मोनखाबाय आरोना। नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ एसे। बियो माने जोङो हराव उन्दुबायमोन। उन्दुनानै आङो खेबसे गेजेराव सिरि मोनगारदोंमोन। बे समायाव आङो हौवाखौ होनबाय, लाइटखौ अफ खालामदो, मेगना थानो हाथारला होननानै। हौवाया लाइटखौ अफ खालामबाय। बेयाव अफ खालामनानै उन्दुलांफिननायनो मोनानि 12ता जाबाय। ओमफ्राय मोनानि 12ता जाबोला बिखौ सावबाय आरो। ओमफ्राय सावनानै ओमफ्राय पेट्रलफोरा गोलैला जोब्बाय, माने फोनबायदां आरो सारबायदां। ओमफ्राय बेफोर पेट्रल नांनायफोरा गतै खामजोब्बाय आरो। सा खामलावजोब्बाय। ओमफ्राय बिथिं ओरै थांजोब्बाय अरफोरा, ओरै जाहैजोब्बाय। ओमफ्राय जोंहा बिथिं ग्लास खोरखिया बिथिंहाय अर गोदोर जोंनायखौ बेखौ नुहुरबाय हौवाया। ओमफ्राय बैथिं अरसा गोदोर थांनायफोरखौ बे बाटाम सिंफोरखौ ओरैनो नुहुरबाय। ओमफ्राय जोंहा हौवाया सिरि मोनखांनानै बुंबाय, टाइमा मोनानि पुरा 12ता जादोंमोन। ओमफ्राय होनबाय हौवाया, जाहा न'आ खामजोब्बाय सिखारदो होनबाय। बेयावहाय आरो आङो गथ'फोर सानैखौ बिसनानिफ्राय बरनबोबाय बाहेराव। ओमफ्राय बरनबोनानै उनावहाय जोङो हौवा हिनजाव सानैदो बेसेबां हागौ जोंनि न'खौ खोमोरनो सेस्था खालामबाय। ओमफ्राय जोंहा बाल्थिंआव आरो बै गामला गोदोराव बाहायल' जोंहा दै दोङोमोन। ओमफ्राय बेबो जोब्बाय, खोमोरनो हायासै। मटर सुइस होबाला मटरा जाला, इदि जाबाय। ओमफ्राय आं मा खालामबावगोन, मा मोनबावगोन इदि जाबाय। इसिं न'आव थाइनै खल' दोङोमोन। बे थाइनै खल'नि दैखौ लानानै हायबाय आङो। ओमफ्राय खल'हैनो लुना होबाला अरा बाहाय नरमेल जालांबाय। इदिनो आरो कुङानि दैखौ खावनो नामायबाय। कुङानि दैखौ खावनो नामायबोला बाल्थिंनि फागायाबो गेजेरावनो गान्थि खानानै होबाय। दैखौबो मोनहाला, मा खालामबावगोन इदि जासोबाय। इदिनो जोङो लासै इदिनो जों दैफोरखौ हानहरनानै खावनानै जोङो अरखौ खोमोरनाय जाबाय। आरो खाथियावनो बिब'नांलाहा दोङो। अब्लाबो बिसोरखौबो लिंहरनो जोंहा गोमाजोब्बाय। जेरै हागौ जोंनि न'खौ बासायनो सेस्था खालामदोंमोन बेखिनि समायाव। उनावसो खोमोरखांनानैसो जोङो गथ'फोरखौ बुंदों, थाङा बैलाहाखौ फोजाहैथां होननानै। उनाव फोजाहैबाय बिमादैमोखौ। आरो बिसोरो गोमोरखांनानै बेबायदि जाहानि न'आवहाय मोनफैबाय। आरो जाहा बिब'नाङा बेबायदि ग्रुपाव मेसेज होना होबाय। गासैबो डिउटि थाग्राफोरा खोनाबाय। ओमफ्राय हायजोब्बाय आरो जाहानाव। पेट्रल लुनाय, पेट्रल बथलखौ जोङो 2 लिटारनि मोनदों। 2 लिटारनि। ओमफ्राय नैथिं खारदों आरो खारनाया बिथिंनो आरो। बिथिं जोंबो नुवाखै। बिथिं ओरै गिर्जा कम्पाउन्डथिं बिथिं ओरै थांदोंनो। बै गिर्जानि साहा न'से दोङो, बेस्रानि फिसाला उन्दैया पेसाब खालामनो बाहेरायाव ओंखारनायमोननो। बियो मा थफ्ला लानानै खारबोखो बिलाय होनना, सिखावसो बियो होननानै। ना जोंनि गिर्जानि माइरंफोर दोङोमोनबा, माइरं बस्थाफोर दोङोमोनबा बिखौसो खावदो नामा होननानै बियो होसोबायनो। होसोबाय। ओमफ्राय होसोनायाव बियो सिखावखौ मोनहाहां जाबानो बियो खुन्थेंनानै गोग्लैबायनो लामायाव, नै पाका लामायाव। ओमफ्राय गोग्लैबायबा सिखावा बे बेराखौ खेबसेहैनो बारनानै बियो बे गय बारिथिं
खारलांबाय आरो सिखावा बेखौ जाय दुथां मानसिफोरा गिर्जा न' सावदोंमोन ना दाखालि बे दुथांफोरखौ हमनानै मोनबाय आरो ना पुलिसानि साथाम मोनहादों दा स' ओरैबायदि गाज्रि मानसि ना बिसोरो बिसोरबादि गाज्रि मानसिफोरनिफ्राय सांग्रां जानानै थानाया मोजां आरो ना लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन जेनोखि बिसोरो बेबायदि गाज्रि मानसिफोर थायोब्ला जोंखौ मा खालामगोन हारिजों हारि ना हारिजों हारि दाङाबाजि जाहैगोन बा सोरनिबा धोरोमखौ लानानै बिसोरो दाङाबाजि जाहोगोन बेबायदि आरो ना हारि जाथि धोरोमफोरखौ लानानै बेबायदि गाज्रि मानसिफ्रा जोंखौ मा खालामनो हागौ नांज्लायहोनो हागौ बा बिजोंबा बिनि एना एनि खालामनानै दाङाबाजि जाहोनो नाजायो आरोना बिसोरबायदि गाज्रि मानसिफ्रा स' बिसोरनिफ्राय जों सांग्रां थानांगौ आरो मोजां नोजोर होनांगौ बेबायदि मानसिफोरखौ जेरै बिथांमोना ओरैनो न'खौ सावनो हाया पेट्रल लाखालायनानै बिसोर पेट्रल लाखालायनानै सावदों आरो ना थ' बेबायदि मानसिखौ नोजोर होनांगौ जाय मानसिया मा गाज्रि खामानि मावथावना ना दाथ' सोरबाफोर आखायाव दा पेट्रल लानानै थाबायनाय नुयोबा दाथ' हमजाखागोन मानसिफ्रा ना नोजोर आरोना बेबायदिनो थ' बिसोरनि थाखायनो ना गिर्जा न'खौ सावबाय नै गिर्जा न'खौ सावनायनि गेजेरजों बेफोरबायदि जाथायनि गेजेरजों धोरोमजों जानो हागौ सोरबा बर'नि न'खरखौनो सावना होबाय सोरबा गुबुन हारिनि न'खौनो सावना होबाय दा बे बिसोरजों नांज्लायहोनायनि बेबायदि खाबुखौ बिसोरो लायो आरोना दाङाबाजि एना एनि जाहोनायनि खाबुखौ बेबायदि गाज्रि थासारिखौ बेबायदि गाज्रि मानसिफ्रानो सोमजिहोयो आरोना थ' बेफोरबायदिखौ नोजोर होनानै सांग्रां जाना थानाया मोजां आरोना दायो थ' मानसिफोरा गोबां बेबायदिनो गाज्रिखौल' मावनो मोजां मोनग्रा जालांदोंसै आरोना थ' भिडिअखौ गोलाव खालामना लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनखो दिनै भिडिअखौ कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबसक्राइब खालामनो हागोन आरोना नोंथांमोन बयबो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय